खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनास्रि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथाइखौ बिटिसि सोरखारानो होगोन। एबसुआ दाबि सा-सानजा ओनसोलाव एएफएसपिए आयेनखौ जाबसिननायनिख्रुइ जेंनाखौ सुस्रांना ओनसोलखौ जौगाहोनायनि सायावसो बांसिन गोसो होनांगौ। सत्यरन्जन बराखौ नगाव पुलिसआ हमदों। जेनेरेल बिपिन रावतआ 6 बोसोर सिगां मोनसे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ रैखा मोनदोंमोन। बाइक सालायग्राफोरा सांग्रां जा बरपेटायाव पुलिसआ सानसेयावनो 2.13 लाख रां जुरिमाना फोनांदों। हलथुगाव डिएफअनि मावख'खौ क'क्राझारनि डिसिआ थाला मारिथेदों। सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालनि सा 5 डक्टरनि देहायाव कभिड पजिटिभ। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथाइफोरखौ बिटिसि सोरखारानो होगोन। बिटिसिनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि थाखाय थिसनथाइ होनायाव आसाम सोरखारनि कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशनजों जेबो सोमोन्दो थानाय नङा होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै बुंदों। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोरमायनाय बादिब्ला बिटिसिनि थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथाइखौ बिटिसि सोरखारानो होगोन। बेखौ लाना रावबो गिनांगौ आरो गोनो गोथो जानांगौ गैया। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि पार्सनेल बिफाना दैथायहरनाय लाइजाम नं AAP 109202102 डेट 25/11/2020 बायदि कमन रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि थाखाय बिटिसि सरकारनिसिम थामथि आरो ब्रैथि थाखोआव थिसनथाइ होनायनि थाखाय मावदांसाफोरनि गासै फारिलाइ बिनाय जादोंमोन। नाथाय आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय बेनि बागै नटिफिकेसन ओंखारनायनि उनावनो गोबां दान्थे बिदान्थे जानाय नुनो मोन्दों। बे समावनो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि फिनजाथायखौ नोजोर होनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायहरबाय आरो गोबां मानसिफोरनि खेंफोरथिखौ गिबि मन्थ्रिनो फोरमायनायजों लोगोसे लाइजामनि सोमोन्दै सानफिननो खावलायनाय जायो, जेराव आसामनि गासै बिफानानो हरनाय बादिनो बिटिसिआबो बे लाइजामखौ हरफ्लांदों होनना गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बेजों लोगोसेनो बै गोरोन्थि हरफ्लांनाय लाइजामखौ दैखाङा लाफिनगोन होनना गिबि मन्थ्रिया बाथ्रा होदों होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया दिनै गावनि फेसबुक पेजआव फोसावदों आरो सिगांनि बादिनो बिटिसि सरकारा बिटिसिनि थाखाय थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसनथाइफोरखौ होगोन होननानै बुंदों। नागालेण्ड रायजोनि मनु जिल्लायाव भारतनि रौनिया हानजा आसाम राइफलनि गुलिजों सा 13 खामानि मावनानै जाग्रा दाय गैयै सुबुंफोरखौ खास्रि बिस्रि गावथारनाय जाथायखौ लानानै एबसुआ मैया मोनाबिलियाव आसाम नाङैनो केन्डेल सावनानै एबा आलारि बाथि फोजोंनानै कन्डलेन्स खालामदों। बे केन्डेल सावनाय हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया भारतनि रौनिया हानजाया खास्रि बिस्रि दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो अफिसार आरो केडारफोरनि सायाव नायबिजिरनानै आयेन बादियै साजा होनो दाबि दैखाङो। बेजों लोगोसेनो बै दाय गैयै सुबुंफोरानो भारत सरकार थार बिजिरनाय होनांगौ होननानै दाबि खालामो आरो एएफएसपिए आयेनखौ सा-सानजा भारतनिफ्राय अरायनि थाखाय बोखारनांगौ होननानै दाबि दैखाङो। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा सा-सानजा ओनसोलाव एएफएसपिए आयेनखौ जाबसिनबावनायनिख्रुइ जेंनाखौ सुस्रांना ओनसोलखौ जौगाहोनायनि सायावसो बांसिन गोसो होसिननांगौ होननानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला नागालेण्डनि हिंसायारि जाथायखौ सोंखारिनानै मिरु एबसुनि बिथोन बादियै गासैबो जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो दालाइ आफादफ्रा मैया मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बानजायदों। अरायसम दान्थे बिदान्थेयाव हाबसोग्रा आसामनि हिन्दुत्वबादी दैदेनगिरि सत्यरन्जन बराखौ बिस्थिबारखालि नगाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। दिंनि एमएलए आमिनुल इस्लामनि न'आव थांनाय समाव नगाव पुलिसआ सत्यरन्जन बराखौ हमदों। रिपर्ट बादिब्ला पुलिसनि गोख्रों होबथानायखौ नेवसिनानै एमएलए आमिनुल इस्लामनि न' फारसे रावना होयो आरो बे समावनो नगाव पुलिसआ सत्यरन्जन बराखौ एरेस्ट खालामनाय जायो। मख'नो गोनांदि कामाख्या थानसालिखौ लाना एमएलए आमिनुल इस्लामआ अजद गोनां बिबुंथि
बिबुंथि होनायनि उनावनो सत्यरन्जन बराया आमिनुल इस्लामखौ हमनो थाखाय दाबि दैखांदोंमोन आरो सम खाना होदोंमोन आरो सम खाना होनायनि गेजेराव गिबि मन्थ्रिया आमिनुल इस्लामखौ एरेस्ट खालामब्ला गावनो आमिनुल इस्लामनि न'आव थांना बुजायहैगोन आरो बुजायनायाव बुजायाब्ला बुंगोन होननानै हुमखि होदोंमोन। नाथाय सम खाना होनायनि गेजेराव पुलिस एरेस्ट खालामनायनि थाखाय सत्यरन्जन बराया मैया आमिनुल इस्लामनि न' फारसे रावना होयो आरो एरेस्ट खालामजायो। ओरैहाय नगाव पुलिसआ सत्यरन्जन बराखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो गिबि मददगिरिफ्रा पुलिस बिफानजों एना एनि जायो आरो जथाइसालियावनो सोमावसारनाय हाबाफारि लायो। बुधबारखालि तामिलनाडुआव मोनसे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ गोमानाय चीफ अफ डिफेन्स स्टाफ सुंद'यै CDS जेनेरेल बिपिन रावातआ बिनि सिगांबो मोनसे गिदिरथार हेलिकप्टार जाब्रबथायजों मोगा-मोगि जादोंमोन। 2015 मायथाइयाव सा-सानजा ओनसोलनि नागालेन्डनि डिमापुराव जानाय मोनसे हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ रैखा मोनदोंमोन जेनेरेल बिपिन रावातआ। मख'नो गोनांदि बे समाव बिपिन रावातआ लेफ्टिनेन्ट जेनेरेलमोन। बबेखानि गिबि हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ रैखा मोननाय बिपिन रावातआ बेबारनि जाब्रबथायावबो सारभाइभ खालामनो हागोन होननानै गोबाङानो आसा फारिदोंमोन। नाथाय CDS जेनेरेल बिपिन रावातजों लोगोसे हेलिकप्टाराव थानाय बिथांनि बिसि मधुलिका रावात आरो गोजौ थाखोनि सा-11 आर्मी अफिसारफ्रा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि जेनेरेल बिपिन रावात आरो बिथांनि बिसिखौ हादरारि मान होनानै गाबोन सुक्रुबारखालि दिल्लीयाव जोबथा बिदाय होगोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला जेनेरेल बिपिन रावातनि हेलिकप्टार जाब्रबथायाव सा-14 सुबुंनि गेजेराव सासेल' जिउ रैखा मोनदों। हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ रैखा मोननाय सुबुंखौ ग्रुप केप्टेन बरुण सिंह होननानै सिनायथिदों। ओरैहाय जाब्रबथाय जानाय हेलिकप्टारनि ब्लेक बक्सखौबो बोखांनो हाबाय होननानै मिथिनो हादों। आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाना लामा रैखाथिखौ नोजोर होनानै गोदानै फोसावनाय SOPनि सायाव होनाय बिथोनफोरखौ मावफुंनो लानानै बरपेटा नोगोरनि पुलिसआ नोगोराव हेलमेट गैजायै बाइक सालायनाय एबा सोरबाया हेलमेट गानाजासे सोरजोंबा गाखोफादोंब्ला सांग्रांथि होनो थाखाय गंफ्रोमबो बाइकनिफ्राय 1000 रां जुरिमाना फोनांदों। बुधबारखालि पुलिसआ सानसेयावनो गासै 2.13 लाख रां मोननो हादों। बिनि थाखायनो आथिखालाव बयबो सांग्रां जानाया जोबोर गोनांथि दं। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया सानसेयावनो खेबनै गेजेर दावबायहैनानै क'क्राझार नोगोरनि साहा थानाय हल्थुगाव हाग्रा बिफानारि हायुङारि मावख'गिरि एबा DFO सुहाद कुदुमखौ गावनि मावख'आव लोगो मोनहैयैनि जाहोनाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया ACFखौ गोदान थाला बाहायनानै DFOनि रुम एबा मावखुलिखौ थाला मारिथेदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला DFOनि सायाव गोबां अजद दंमोन आरो बेबादिनो गावनि खामानियाव जेब्लाबो गोहैलो खालामबोबाय थादोंमोन। अदेबानि जिल्ला बेंगिरि बर्नाली डेकाया बेनि सायाव जेबो बुङाखै होननानै फोरमायदों। बराक सेरफाङाव गिख्रंथाव सनदेरग्रा बेराम कभिड-19आ आथिखालाव जोबोद गोख्रै बांलांनो हमदों। मंगलबारखालि सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर अभिजित गस्वामीजों लोगोसे डक्टर प्रदीप दत्त राय गस्वामी, अजित दे, डक्टर ऋतुराज टाकुरिया आरो डक्टर प्रभाहिता बरुवा मोननि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै सरकारारि सुलुङाव रोखायै फोरमायदों। बिसोरनि गेजेराव डक्टर अजित दे आरो ऋतुराज टाकुरिया मोनहा आथिखालाव सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि आइसोलेशन वार्डआव एडमिट जानानै दं आरो डक्टर अभिजित गस्वामीजों लोगोसे डक्टर प्रदीप राय दत्त आरो डक्टर प्रभाहिता बरुवा मोनहा गावबा गावनि न' एबा क्वार्टाराव हम आइसोलेशन जानानै दं होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बराक सेरफाङाव थानाय 24 घन्टानि गेजेराव गासै 160 निबो बांसिन सुबुंनि देहायाव कभिड पजिटिभ मोननाय जादों होननानै सावस्रि बिफाननि सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।